हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चेनेलावहाय गासिखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। जा गोबावनि उनाव लाबोदों आरो भिडिअखौ। वान उइकआनो जाबाय, 7 days जाबाय आरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय, आं नोंथांमोननो मोनसे प्रडाक्ट शेयार खालायगोन, नोंथांमोना लोंनो हागोन बेखौ। जों मालाबा जेनेबा सिंनिफ्रायबो जों मोजां लाखिनांगौ नालाय, बेखौ लोंबाला जोंफोरनि स्किनाबो मोजां जागोन। ओमफ्राय जोंफोरनि मालाबा जेनेबा जोंनि जयेन्टफोरावहाय एसे माने फ्लेक्सिबोल जायाना, एसे गोरा गोरा जाना थायो, बेबो मोजां जालांगोन आरो। ओमफ्राय बे कलेजेन ड्रिंकआ नोंथांमोननि खानायखौबो मोजां खालायगोन। ओमफ्राय आसुगुरफोरा बोरैबा मा होनगोन, बोरैबा जालाङोना खायफा खायफाहा, आसुगुराबो मोजां जाबोगोन आरो खानायनि थाखायबो खानाय गनायफोराबो मोजां जालांगोन। एज जानायनि सिगां जुदि बेखौ लोंबाला जोंफोरहा देहायाबो आरो स्किनाबो मोजां थागोन आरो। जायफ्रा माने एज जाबाबो जोंफोर लोंनो हायो, अब्लाबो एज जानायनि सिगां लोंबाला साबसिन आरो। जोंनि स्किनखौहा एकदम मोजां लाखिगोन। जायफ्रा माने रिंकल्स जादों, ओमफ्राय ग्ल' गैया स्किनावहा, बिराद मोजां जागोन फुरा मोदोमावनो आरो मोखाङावल' नङा, जोंनि स्किनानो साफा जागोन आरो मोजां जागोन। ओमफ्राय जोंफोरहा माने मालाबा टाइमावहा, मालाबा नङा, एज जानायजों लोगोसे मालाबा जोंनि जयेन्टफोरावहाय एसे मा होनगोन बेखौ, फ्लेक्सिबोल जाया नालाय, बेबो मोजां जालांगोन आरो। ओमफ्राय लोंनो हागोन नोंथांमोना, बिराद मोजां। नाथायबा मोनसेल' प्रडाक्ट लोंनाङा, बेखौहाय मोननै मोनथामसो लोंबानो जाबाय आरो। नोंथांमोना वान उइकनि उनावनो एसे रिजाल्टखौ नुनाय बायदि मोनगोन आरो। जोंनि स्किनावहा एसे ब्राइटनेस फैगोन, ओमफ्राय जोंनि रिंकल्सआबो एसे एसे गोमोरलांहांगोन आरो। नोंथांमोना लोंनो हागोन। बेयावहाय भिटामिन सि, भिटामिन इ दोङो आरो। बेलायनाय प्रडाक्टआ आङो लिंकखौ होना होगोन, नोंथांमोना माबाबानो जाबाय आरो अर्डार होबानो जाबाय। आङो टेग खालायना होगोन आरो माबायावहा, मा होनगोन, स्क्रिनाव नायबानो जाबाय आरो। फार्स्टआवनो नुगोन नोंथांमोना। बे टेग खालामनायावहा नोंथांमोना थुनानै डाइरेक्ट लिंकआवहा मोनगोन आरो। ओमफ्राय गुबुन गुबुनबो दोङो, अजिबा बेफोरबायदि दोङो। आं बेखौ ट्राइ खालायनायखाय नोंथांमोननो शेयार खालायबाय आरो। ट्राइ खालायनो हागोन, बिराद मोजां स्किननि थाखाय। स्किना एकदम माने जोंखोलखोल जागोन आरो ब्राइटनेस जागोन। ओमफ्राय माने खायफा खायफाहा स्किना एकदम दाल थायोना, जोंनाय गैया, ग्ल' फैया, बेफोर माने मोजां जालांजोबगोन आरो। ओमफ्राय जोंनि देहानि थाखायबो मोजां। जोंनो माने जोंफोर फिथाइ सामथाइ जाबाय थानो हाया नालाय, स्किननि थाखाय फिथाइ सामथायाथ' बिराद मोजां, बेनिखायनो बे प्रडाक्टखौ दिहुनदों आरो। बेखौहाय लोंनो हागोन आरो। बेसेबां लोंनांगौ, मा लोंनांगौ, बेयाव लिरनाय दोनखाजोबो, नोंथांमोना नायनानै लोंनो हागोन आरो। बे जाबाय अरेन्ज फ्लेभारनि। जोंफोर मा होनगोन बेखौ, अरेन्ज कमलाखौ जाबाय थायोबोला जोंफोरा स्किना मोजां जाबोयो। बेनिखायनो जोंफोरथ' आरो कमलाखौ मोनबाय थाया नालाय, नोंथांमोना बेखौ लोंनो हागोन आरो। बेवहायलाय भिटामिन सि, भिटामिन इ दोङो आरो। एलाय बेयावनो लिरनाय दोनखायो, "For youthful and glowing skin" होनना लिरनाय दोनखायो आरो। ट्राइ खालायनो हागोन। माने सायावल' मोजां खालामबाबो जाया, सिंनिफ्रायबो मोजां जानांगौ नालाय, बेनिखायनो लोंना होबानो जाबाय आरो। बेखौ अर्डार होनायनि सिगां जायफ्रा प्रेगनेन्ट, ओमफ्राय आरो गुबुन माने मुलि जाबाय थानो गोनां जादों, पारमानेन्ट मुलि जायफ्रा जानो गोनां जायोना बेमार आजार जानायनि थाखाय, नोंथांमोना लोंनायनि सिगां, बायनायनि सिगां डक्टरजों कनसाल्ट खालामनानैसो लोंबानो जाबाय आरो। जायफ्रा प्रेगनेन्ट, ओमफ्राय जायफ्रा बेमारावहा गोलैसोना दोङो, मुलि जाबाय थादों, नोंथांमोननि थाखाय आरो बियो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलावहा गोदान, साबस्क्राइब खालामना होदो। बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना चेक खालायनो हागोन, आं माने फेस पेक ओरै बनायनाय दोङो, ओमफ्राय खानाय मोजां जानायनिबो, ओमफ्राय हेल्थनि बिखयबो आङो लाबोबाय थायो आरो। जोबजासिम नायलायनायनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद। टाटा, बाय बाय।